बे खेबनि भेरगाव बियाबनि बिपिएफ दोलोनि रेलियाव फैला बरगयारिखौ लाना फैगोन। बर'नि देंखोनि राजा बिग्राय ब्रह्म आरो गौतम ब्रह्म बिथांमोना हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ सापर्ट खालामफैबाय। फैला बरगयारि आदाया बहा खारनो? बे बाथ्राखौ बुंदों खौरां बिजोङाव बिक्रम दैमारिया। जोंहा नेक्स्टआव जोङो फैला आदाखौ जों लाबोगोन रेलियाव, मिथिबाय? बे इउपिपिएलबाबो फैगोन, बेबो जोंदोनो गौतम आदा आरो गौतम बिग्राय आदा मोनानो फैजोब्बायब्ला आरो बेलाय मानो फैया जानो? फैखागोन। महा थांनो बेलाय? आरो मानसियाथ' सादा सिदा मोजांसो फैलाया, मिथिबाय? बेबो रागा जोंना दोङो। ओइ जे टिकेट मोना जोंनि आंनि रेलियाव फ्लट बियो, मिथिबाय? भेरगाव बियाबाव बिपिएफ दोलोआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानायखौ नुनो मोन्दों। बर' रायजोआव बिपिएफ दोलोखौ फिन सरकाराव लाबोफिननो थाखाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्म आरो गौतम ब्रह्म बिथांमोनाबो बिपिएफ हान्जाखौ देरहासार खालामनो थाखाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट राजखान्थि हान्जाखौ मदद होनायखौ नुनो मोन्दों। थारैनो प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा रायजोनि खामानि मावनायाव फेलें जामारदों नामा? बर' रायजोआव सोर बिग ब्रादार जागोन? समासो फोरमायसिगोन। एबाराव जोंहा दाखालि कारेलियाव बिग्राय ब्रह्म आदा देंखोनि राजा सिनेमा सिनेमोना बिग्राय ब्रह्मआ फैदोंमोन आरो दाखालि जोंहा बै जिथु आदानिनो हा हगारनो नागिरदोंमोन प्रमद बर' सारा बासबारियाव, बेयावबो जोंहा देंखोनिनो आरो राजा सासे गौतम ब्रह्म आदायाबो बाहागो लाहैदों। एबाराव जोंनि आरो रेलियाव सासे आलासिखौ जों फैला आदाखौ लाबोगोन। बे इउपिपिएलआव दङलाय आरो लास्टआव जोङो फैला आदाखौ लाबोगोन, मिथिबाय? दा बिनिखायनो रेडि जानानै था। प्रमद बर'नि गभर्नमेन्टखौ जोङो सेफायनोसै आरो 3 माहा जेने तेने धैर्य हमनानै थादो। गोदान सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जासिगोन। प्रमद बर'आ बहा थाङो बहा थाया बिनि खोथासै। रायजो राजाखौ लानानै जोङो हाग्रामा महिलारि गभर्नमेन्ट खालामसिगोन। बे टटेलि फाइनाल जाबाय। सासे सानै देरहागोनब्लाबो प्रमद बर' सारजों बिसोरो माला हाग्रामाजोंनो फैगोन होननानै सुयै लिरना होखाबाय। हाग्रामा महिलारिजों थागोन होनना सुयै होखाबाय। प्रमद बर' सारालाय माबा मोनसे होखोमोनबावनो? माला हाग्रामा महिलारि सारजोंनो थाखाबाय। बेनिखायनो आदै सानै साथाम साब्रै देरहाब्लाबो हाग्रामा सारजोंनो थागोन होनना माला सुक्ति होखाबाय। प्रमद बर' हारसिं था होमबा आरो मा जाबावनो बिसोरलाय? जेबो गैला। दा बेनिखायनो जिहेथु रायजोखौ थपायबाय माबाय ना 2 लाख मोनदों जौ संनायनिखौ मोनाखै? दख'ना फाननायफोरनिखौ मोनदों नामा? मोनाखै। अरुनदयाथ' होमबालाय माबा फर्मखौ लादो, आंबो होलांसै फर्मा बैयाव दोङो। होबानो मोनोबालाय दा रानबाय थानो नागिरदो, एखेबारे नायबाय थानो नांलाया। एकदम माने जलि फर्म फिल आप खालामना होनो हनै हिनजावसा गोनाङासो मोनगोन, नङा होमबा? आरो गथ' साब्रैबो जाबानो मोनानो। महा मोनबावनो मोनला। बेनिखायनो डाइरेक्ट केस हो होनना बुं। आं बुंखाबाय जों मोसौनिख्रुइ खम दाम नङा दै। मोसौआनो जुदि 40,000 बा 40,000नि बारा होनांगोन, नङा रे? बेनिखायनो दिनै जों बुंदों जोंहा नेक्स्टआव जोङो फैला आदाखौ जों लाबोगोन रेलियाव, मिथिबाय? बे इउपिपिएलबाबो फैगोन, बेबो जोंदोनो गौतम आदा आरो गौतम बिग्राय आदा मोनानो फैजोब्बायब्ला आरो बेलाय मानो फैया जानो? फैखागोन। महा थांनो बेलाय? आरो मानसियाथ' सादा सिदा मोजांसो फैलाया, मिथिबाय? बेबो रागा जोंना दोङो। ओइ जे टिकेट मोना जोंनि आंनि रेलियाव फ्लट बियो, मिथिबाय? दे नमस्कार।